Hello friends, pin Constable channel bore bawbai asa खालामो गासैबो मोजां दङ दा बिग आपडेट बेनो जाबाय साख्रि मोनबाय बर' लाइमोनफोरा ओके स' बेयाव सेंग्रा सिख्ला नोंथांमोना साख्रि मोनबाय आरो सोर मोनदों कमेन्ट्स खालामदो आं नोंथांमोननो फिन खालामगोन जायफ्रानोखि फाइनाल सिलेक्शन जाबाय बेनो जाबाय SSC जिडि कनस्टेबल नोंथांमोननि सेन्ट्रेल डिफेन्स साख्रि दा जोङो नटिसखौ नायखानोसै नटिस बर्डआव फैनाय लोगो लोगो गोदान फाइनाल लिस्ट फैबाय बेनो जाबाय SSC जिडि कनस्टेबल दा बेयाव नोंथांमोना साख्रि मोनबाय फाइनाल लिस्टखौहाय नाजानानै आरो लोगोसे नेक्स्ट लेभेल 2025 आव गोदान पस्टआ फैगासिनो दङ हाजार पस्ट फैगासिनो दङ जेराव नोंथांमोननि फरायनाया मिनिमाम 10 पास जाबानो हागोन पारसेन्ट नांलाया दा जोङो बे नटिसखौ नायनोसै दा बे नटिसआव काटअफआ बेसेबां थांमारखो फाइनाल रिजाल्टआव नोंथांमोना नायदो गोबांथार गोजौ काटअफ थांदों देग्लाय आरो पस्टआबो बुरजा दंमोन देन बिनि गेजेराव खायसे ओरैबायदि जादों खायसे वेटेलाव दंथ'यो मानो होनोबा बिथांमोननिया माखासे केस जाना दङ उनावहाय बिथांमोननिखौ होगोन पस्टआ 46,617 पस्टआ दङमोन एन्ड बेनिफ्राय 2025 आव हाजार पस्टआ फैबावगासिनो दङ जेराव मिनिमाम 18 निफ्राय 28 इयार्ससिम खालामनो हागोन पस्ट क'डानै बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लायो दा बेयाव पस्टआ 476 दङमोन ST लाइनाव एन्ड बिनिफ्राय फिलआप खालामबाय 466 मानो होनोबा खायसे एसे केस दङ नालाय बिथांमोननिखौ दोनथ'दों जानो हागौ बिथांमोना उनावहाय प्रसेसनि गेजेरजों साख्रि मोनगोन आरो बेखायनो फिलआपआ बेबादि जादों एन्ड हौवाफोरखौ नायोबा 4,318 पस्टआ दङमोन जोंनि ST लाइनाव एन्ड बिनिफ्राय सिलेक्शन खालामबाय 4,277 खायसेखौ दोनथ'बावदों दा बिदिनो आनरिजार्भआवबो जादों आरो बेबादि केसा जाखायो स' दानिया जों रिजाल्टखौ नायनोसै जि माने जेनेरेल एरिया बि माने बर्डार एरिया एन माने नाक्साल आरो दा बेखौ जों नायोबा आसाम स्टेटआव हिन्जावफोरा बेसेबां काट अफ थांदों जों बेखौ नायग्रोनोसै बेनो जाबाय जोंहा बि माने बर्डार एरियामोन ना थ' बि एबा पस्टआ EASM नि थाखाय गैया नै बेखौ होदों बाट जोङो डाइरेक्ट नायनोसै EWS आ थांदों 75 बर्डार एरिया बेनिफ्राय जों ST खौ नायस्रानोसै दा ST होनोबा जोंनिया आसाम BSF हिन्जावफ्रा थांदों बर्डार एरियायावहाय 80 काट अफ थांदों दा बिदिनो बर्डार एरिया होनोबा 81 दा बेबायदि 81 काट अफ बिराद थांदों आरो नोंथांमोना बर्डार आरो जेनेरेल नायोबा 80 आरो 81 बेबायदि मोनदों दा अलमस्ट 80 प्लास खालामथारनांगोन स्क'रा अब्लासो दायो SSC आवबो चान्सआ दंसै स' बिनिफ्राय नेक्स्टआव जों नायबावगोन बेनो जाबाय नोंथांमोननि CISF पस्टआव थांदों दा जोंनि ST लाइनाव थांदों बर्डार एरिया अके बि माने बर्डार एरिया दा बेयाव थांदों 85 स' बेबायदि काट अफ थांदों एन्ड बेनिफ्राय जेनेरेलाव थांदों बेबादिनो 87 गाहाम थांदों आरो अलमस्ट 80 प्लास नोंथांमोना काट अफ थांनायखौ नुनो मोन्दों आरो CRP होनोबा 92 थांदों ST लाइनाव 92 गोबांथार थांदों नोंथांमोना बेयाव मोनबाय स' बेनिफ्राय ITPP होनोबा 81 थांदों जेनेरेलाव आरो लोगोसे बर्डारखौ नायोबा स' नोंथांमोना बर्डार एरिया बेफोराव गासैबो 80 प्लास थांजोबनाय दं आरो ST लाइनाव स' दायो जोङो मेलखौ नायसै दा हौवासाफोरनि काटअफआ बेसेबां थांदों जों बेखौ नायोबा SSF होनोबा 151 बे जाबाय अल इन्डिया लादों नालाय काटअफआ हाई थाङो बाट जोङो स्टेट वाइस लानोसै दानिया स' बेखायनो जों आसाम स्टेटआव फैनाय लोगो लोगो जोंनि हौवासाफोरा काटअफआ SSC जिडिआव साख्रि मोनो बेसेबां फाइनाल नाम्बार नांगौ जों बेखौ नायोबा मोनबाय दा जोङो फार्स्टआव जों ST खौ नायगोन दा आसाम राइफल होनोबा आसाम राइफला बिराद मोजां पस्टना गोबां सेलेक्ट खालामो बेयाव थांदों 103 पस्टआ दङमोन 15 पस्ट दंमोन 15 फिलआप खालामबाय आरो थांदों काटअफआ 103 गोबांथार हाई लेभेलाव काट अफ थांदों स' नोंथांमोना बेखौ मोनबाय आरो एन्ड आनरिजार्भ होनोबाथ' 112 सिम थांदों दा बेबादि 100 माने प्लास खालामजोबदों आसाम राइफलाव आरो जायफ्रा मोनबाय कमेन्ट्स खालामनो दाबाव स' बेनिफ्राय BSF दा BSF आव होनोबा जोंनि ST बर्डार एरिया नायोबा 87.61 थांदों एन्ड जेनेरेलाव नायोबा 84 थांदों बेबादि दङ आरो स' बेखौ नोंथांमोना नायदिनै जेरावबो 80 प्लास थांजोबदों देग्लायनि फाइनाल काट अफआ स' बेनिफ्राय CISF दा CISF नि काट अफ नायोबा जोंनि ST आव दा CISF थांदों 92.79 थांदों बर्डार एरियायावनो आरो लोगोसे जेनेरेल होनोबा 89.57 काट अफ बेबायदि थांदों आरो देन बेनिफ्राय CRP दा CRP होनोबा जोंनि ST आव थांदों 88.50 थांदों एन्ड बेनिफ्राय बे जाबाय बर्डारनि NG माने जेनेरेल आरो बेयाव थांदों 85.27 बेबायदि काट अफ थांदों स' बेखौ नोंथांमोना मोनथिबाय स' दायो जों नायबावगोन ITPP दा नोंथांमोननि ST आव थांदों जेनेरेलाव थांदों बेयाव नायोबा जों मोनबाय 86.60 मोनदों दा बेबादि गोबांथार रोखोमनि काट अफ थांदों आरो SSB नायोबा जोंनि ST आव 100 बेबादि थांदों दा मिन्थिबाय सबसे फिसासिन पस्टआनो 80 प्लास थांदों एन्ड बेनिफ्राय 100 सिम क्रस खालामदों आरो 85 निफ्राय हमना ला नोंथांमोना बिदि मोजां नाम्बार लायोबा नेक्स्ट लेभेलाव साख्रि मोननाय दङ आसाम राइफलावबो 103 दा बेबादि गोबांथार गोजौ काट अफ थांबाय जायफ्रा सिलेक्शन जाबाय कमेन्ट्स खालामदो आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान भेकेन्सि फैबावगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना बड'जबिनफ' इउटुब चेनेलाव मोननो हागोन आरो जायफ्रा साख्रि मोनबाय बयनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय जाहाथे नोंथांमोना साक्सेस जानायनि